थांनाय 3 आरो 5आव जि रुटनि गवालपारा जिल्लायावहाय दा सानै हिनजावसा गथ'फोरनि सायाव जि रेप खालामनाय आरो हिरण्मय खाख्लारि बिथांखौ धनालि बिथांमोननि आरो माखासे लोगोफोरा खासि बिसोयै बिथांखौ बुथारदोंमोन हिरण्मय खाख्लारिखौ दा बेखौ जोङो दुखु फोरमायनायजों लोगोसे बिथांमोननि आत्मायाबो जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थानो हायो आरो जोङो दिनै बे रिलिनि गेजेरजों जों बेखौनो दाबि दैखाङो जे जायफोर माने रेप खालामदोंमोन बै धनालि शेखर आली आरो माखासे बिथांनि लोगोफोरखौ जाहाथे 376 बा इन्डियान पेनेल कड बायदि जाबायदि साजा मोननांगौ थैजासिम जेलाव बिथांमोनखौ जोबनानै दोननांगौ आरो लोगोसे जे हिरण्मय खाख्लारि फंबाय बिथांखौ बुथारनायनि दायाव बै दायनिगिरिफोरखौ जिहेतु इन्डियानि ल' बायदियै बै दायनिगिरिफोरखौ फासि होनांगौ बेखौनो जोङो दाबि दैखांदों गभर्नमेन्टनिसिम आरो लोगोसे जि गभर्नमेन्टनिफ्राय जि कम्पेनसेसन होनांगौ आरो बे फास्ट ट्रेक कर्टआवहाय जाय बै दायनिगिरिफोरखौ फास्ट ट्रेक कर्टआवहाय लांनांगौ आरो बेनि कम्पेनसेसनफोरखौ गभर्नमेन्टआ जोंनि स्टेटनि गभर्नमेन्ट चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोना बे रेसपन्सिबिलिटिखौ लानानै जाहाथे जोंनि जि प्रेसार होनाय बे प्रेसार होनायखौ जाहाथे साक्सेसफुल खालामो जोङो बेखौ नोजोर बोनानैनो जों दिनैनि बे हाबाफारिखौ लादों आरो आसा खालामदों दिनैनि बे हाबाफारियाव जोंनि जेसेबांनाखि बेवहाय रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव बयबो फैदों बयबो नोंथांमोना जोबजासिम बाहागो लागोन आं बेखौनो मिजिंथिनानै जों आंनि बे सुंद' बिबुंथिखौ आं बे समाव दोनथ'बाय गोजोन्थों दिनैनि बे बेलासि समाव साफ्रोमखौबो सोमावसारारि लोगोसे संग्राम जोंनि जि गोसोनि गुदुं दुंदुं हाव जोंनि लुबैनाय बे हाबाफारि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि थांखि बायदियै दिनै उदालगुरि जिल्ला बर' फरायसा आफादनिफ्रायबो नै दिनै बे मावख' एबा उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा मावखुलिनिफ्राय हानजा सुरनो नागिरदों आरो बे हानजा सुरनायाव साफ्रोमबो बाहागो लाफैनाय साफ्रोमखौबो बरायबाय जोंनि बर' थुनलाइ आफाद उदालगुरि जिल्लानिफ्राय आरो साफ्रोमनिसिमबो सोमावसारारि दुंब्रुद मोनसे बरायनाय उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय थाबाय साबायखर दिनै जोबोद मोनसे जारिमिनारि आरो बे जारिमिनारिया जोंनि बर' माहारिनि सायाव जि गुबुन माहारिया जिबादि नाख्रेबनो नाजानाय जिनाहारि खालामनानै बुथारनाय बिदाखौ थांनाय बे गवालपारा जिल्लानि 3 आरो 5 मे अक्ट'खालि खास्रि बास्रि बिनानाव सानैखौ रेप खालामनानै आरोबाव बिदाखौ बुथारनाय हिरण्मय खाख्लारि दा बेनि जोङो मोनसे न्यायखौ मोननो हायाखै जोंनि सारा आसाम बर'फ्रा नांसियावबो थांनाय बारावबो जोङो गोबां सोमावसारनाय बायदियैनो मोनफ्रोमबो जिल्लायाव जोङो आगान सुरबाय एबा प्रसेसन खालामबाय नै दिनैबो खालामफिननो गोनां जाबाय बे जोंनि दुर्भाग्य जोंनि बर' माहारिनि थाखाय गवालपारा जिल्लानि जिल्ला मावख' एबा डिसिनि दारै आरो सरकार एसे जोंनि जिबा लुबैनाय बेखौ खोनासङोबा जों जोबोद मोजां मोनगौमोन बिथांमोनहा जोंनि लुबैनाय बायदियै जोंनि मेम'रेन्डाम होनाय बायदियै बिथांमोनखौ माने पानिशमेन्ट होनांगौ दा बेखौ होनायखौ जों नुनो मोनाखै दा बे हिसाबै जोङो दिनै फिन नोंथांमोनहाबो बयबो बारसोमफैदों साबायखर आरो
जोंबो नै बर' थुनलाइ आफादनिफ्राय दुखु फोरमायनायजों लोगोसे जोंबो बारसोमफैदों। दा जा हक आसा खालामदों आसाम सरकारा जोंनि न्याय जोंनि लुबैनाय बायदि बैसोर खायसे बास्रिहै बुथारग्रा रेप खालामग्रा बै साब्रैसो सुबुंखौ गमामायैनो न्याय जोंनो पानिशमेन्ट होगोन बेखौ जों लुबैबाय। गोजोन्थों। उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय साफ्रोमनिसिमबो सोमावसारारि गोसोखौ बावहरबाय। गोजोन्थों। साबायखर। साबायखर थाबाय गेदेमा बिथांनिसिम।